बियो जोग्लावरि बिफां। बे जोग्लावरि आरो दाउ बेदरजों संनायनि थावनायखौ जुदि नुवाखैबा नोंथांमोना नायनानै नाय, गोथाव। जारि जारि माइसुन्द्रि, जारि माइसुन्द्रि जोग्लावरि माइसुन्द्रि जारि जारिलाय आरो बे जोग्लावरि बिलाइखौ आलुजों दाउ बेदरजों एवनो नागिरदों दिनै देवबारनि। नैबे जोग्लावरि आरो आलु, बेवहाय माइसुन्द्रि दङ, जोग्लावरि दङ, ओमफ्राय जारि बिलाइ दं। बेखौ जोङो दायो एवनो नागिरदों दाउ बेदरजों। नैबे जोग्लावरि नैबे, आरो दा जों एवनो नागिरदों। बेयाव सामब्रामखौ देना लाबाय, सामब्राम फानलु ओमफ्राय हाइजें बेखौ देदों, आरो नैबे जिरा आरो ओमफ्राय गलमरिस, जिरा आरो गलमरिस। बियो जाबाय लकेल दाउ। जोग्लावरि आरो दाउ बेदरजों जों एवनो नागिरदों, सामब्रामखौ दायो। दा नैबे मस्ला होगोन, थारमाने जिरा, सामब्राम बानलु। बे गोदौबाय थादो माबाया जोग्लावरि बेदरा। बेयो मोनबाय बेदरा, बे माबादो संनाया, जोग्लावरिदो संनाया। जानाय नायनाय माबायदि जादों, टेस्टि जादों जायाखै?